खुलुमबाय रायजोफोर जोङो दायो मोनसे हाजोआव जों गान खननो नागिरदों आरो ओरैनो टाइम पास गोलोम बोथोरनि मा खालामनो एसे गरमखाय एसे बार जालाहैनो आरो हाजोआव जों दायो थांगासिनो फुरा फ्रेसथार दिनैहाय वाव लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो एसे भिडिअखौ ओमफ्राय भिडिअ लाबोया 90 डेजनि बारा जाबाय ओमफ्राय एसे भिडिअ लाबोनो होननानै आवगायबोदों आरो माने आगान सुरबोदों ओंखायनो एसे भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय जों एसे माबा माबि खालामलाहैगोन आरो गान खनलाबायगोन गाना दा मा ओंखारगोन बेखौ जेबो मिथिया जिखुनु खनगोन आरोखि ओमफ्राय बोथोरा नै मोजांथार दहाय माबा सान्दुं ओंखारदोंमोन ना दिनैहाय जिखुनु जों थांगासिनो आरो फंबायफोर दं जोंना साब्रै दं गासै जों साथामा फंबायफोर ओमफ्राय आं बिदा देरसिन आरोखि ओमफ्राय नै ओरैनो हरदों चलिए शुरू करते हैं दुब्लि बारिखौ गोथां समायना नुखाबायलै सान्दुंजों दुब्लि बारि समायना रमायना बोथोरा दायो अखा हाहां जाबाय अखा हाबाथाय सेस अखा हाहांगौलै आइ लागोन मादैमोनहा माइ गायदों नै औ दा बेलासियाव मोजां जागोन बाय सानथायैनो बे फंबायफोर सानै दङ सामार भेकेसननि बिसोरनाबो बन्द' आरोखि दा गैथ'वा गैला अखा हाहां जाबाय सेसखासै अखा हाबाथाय लबखासै जोंना आया भिडिअखौनो खालामाखै दासो खालामदों दा जोंना जायगा सफैबाय नै ओमफ्राय भिडिअखौनो थुदों साननाया ओरैनो रायज्लायगासिनो माबाखौनो थुवाखै ओइ जों फैगासिनो नै थांगासिनो एसे मोनहैसिगोन मोनबाय आरो जायगाया मानसिफोर फैदों नै मानसिफोर फैबा लाजियो बायदिना होनो साफ्रि जोबखा नालाय गारियानो माबा स्टिकार दंलाजोबो आरो नै बेखौ नायबाव नै नालाय साफ्रि नुखायो नै जुथाखौ नुवाखै साफ्रिखा सफैबाय नै बे हाजोआव नै बरिया नुखायो भिउआ बुरजा जायगा नागिरसै गान खननो आरो नै जोंना गान खनग्रा गिटारिस्ट माबा मा होनोमोनलाय भिडिअ एडिटर माल्टि टेलेन्टेड फैद' ओमफ्राय स्प्राइट लाबोलायबाय दैखौनो बावबोदों बिदिखि जायो बावथारदों एकदम दैखौनो मेन बालिखौनो आयौ नै मोसा दं बेहाय मोसा आयौ जाहांहांखा भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी गाज्रि जागोन आरो बिरादनो अखा हानाङा ओंखायनो फट' लानोसै नो जोंना फंबायमोना जोंनाबो सासेयानो गोगोम फट' लायो माबा मास्क होनायफ्राथ' साफ्रि बे मास्कआ खुब्रा बेखौ मास्कजों फुगारनांगौ आयौ मोसौआ जा गुफुंखा नै दोदोदो नोगोर गाइखेर होखायोदां नोगोर गाइखेर होयोदां मोसौआ गुफुंखा गांसोआनो जेव जेवखा नै मोसौ खानो बरिया जायगा भिउआ थिगानो दं आयौ अखा हाहां अखा हायाबांगौलै हनै टयलेटसो बैयाव टयलेट दङ नै उनाव वाह क्या सीन है फै थांसै बोरै थांगोनांगौ बैयाव हेलमेटजों जालायबाय माबा हेलमेटखौनो माबा 5,000नि बायनो ओमफ्राय ओरैनो माबा फट' लानोसो बिदिखि जायोलै दैयानो आयौ बबेबा थाइलेण्डनिफ्राय बोहैनायफोर बादि नुलाजोबबाय नै थावबाय आरो बै खनायाव एसे थांनो नायनि दै बाज्रुमनायखौ नायनो ओमफ्राय जायगायानो लेवारल' थानाङा आरो जायगाया लेवार गैयाबानो जाबाय दैफ्रानो लेथ्राजोबनो मेथाइआ जोंना गरमथारलै अखा हाहांबाबो खिन्थु बरिया जाबाय जोंखौ अनदों खोमा ओमफ्राय अखाल' हाथ'नाङा आरोखि जोंनि बे टाइमावहाय जों माबानायाव
माबा जिरायग्रा दंसलायोमोन नै बायलाजोब्बाय जिरायग्रायानो बायजोब्बायसो नै नैबाव जिरायग्रा दंबा गान खननो जाबायमोन बाहायनो औ आरे भिडिअ बानायनाया गोबाव जाथारबायना आखायानो दिखोनो हाया हाया मोनलायलायदों केमेराखौनो एसे साफ्रिया नोंसो भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी मारै ओमफ्राय हेलमेटखौ बहा लाफाबावो 5000निखाय हेलमेटआ 5000निखाय खिथु खिथु लाफाबाय थायो खावजानो गिनायानो हेलमेटखौ सोर बिदिखि बायो माबा फट' लानोसैनो ओमफ्राय रावबो लाङालै बाहाय हेलमेटखौ आयु लामायानो नै सिनेला नै माबासो गानबोदों लेदारनिसो ओमफ्राय सेस दैया सिबा आया गामसा बेखौ खिथाजायाना गामसा लाबोजालाबाया बेबा बे सिङाव मा मा दं दाबा दैज्लां बोथोरावहाय चले एक काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह फाग्ला अक्ट'पास नुलाबायखो बे डायलगफ्राथ' अभार सिरि थानो हाया खुगाफ्रा आयौ थान्दा जोबखा मालाबा दुगैफैगोनब्रा फरके आल्ट्रायाव होआलै स्पेस थोआ बैयाव जिरायनानै खनसै दे गानखौ आयौ गालिनबा दोलागोन खिन्थु थाम्फैल' अरनाङा थाम्फै अरबाथाय सेसखा फैद' बारद' लंपेन्टआ खुदोलै नङाबा हास' आयौ थान्दाथार जायगाया मिथिला मेथाइ जानोसै आंहा नेनो हाला नोंसोरखौ गरमाव आं मेथाइ जाग्रोसैलै अह' खोनादोंना खोनायाखैथाय बयसा जा दावराव दैयानो हनै सेलफि लानायफ्रा जेबो खोबावब्रा लंपेन्टआ मानो एफा गुसु गुसु गानो ओंखायनो हाफपेन्ट गाननो थिनखादोंमोन आंखौ सिबाबो अरजायालै दा लामहैगोन मोजां जायैनि माबागासिनो मारै भाइरेल जानांगौब्रा आसोलानो मा जागोन माबा बेंथलाव थांनानै गोदोन गोथां जाहैखाबाय मावखानाय रांखायो गजब बेइज्जती है बोदोन जाहैखाबाय आसोला दालाय जिखुनु जाया लोंसै स्प्राइट थान्दानो नोंस्रा लोंखाया होनदों नामा नायनाङा इनि भिडिअखौ नायना गाजा मिथिया मरना तेरे को डर नहीं लगता नै माबाया ओमफ्रायो क'क्राझाराव थाहैनानै बोदोन गोथां रायलायग्रा जाखाबाय साब्रि ओमफ्राय मानसियानो थान्दाथार गलांनायलै आं गलांगोनबोलै गलांखागोन अके आयौ राबनसो मेथाइया जोब्बाय मालाबा थाम्फै दं माबा नोट दाइरेक्ट थालायलायसो मेथाइ जाखांबाय राबन गोजासो नोगोद थाब थाब जाखायो बेनो नोगोद जायो बोदोना हसदे चेहरिਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ आयौ लामाफ्रा बे जायगायाव खनसे फैखांबाय आं खनसे ब्लग होनाया दा बेयाव फैबावदो आरो ओइ सिथोबा सेस गिसि जालालै आंखौसो फिबावबाय ओमफ्राय थोद आंखौसो गिसि खालामो बिसोरनि जायगाखौ आं खिथायाखै आरो बहाय थाङो लंपेन्ट गानहोनानै लाबोजोबदों बिसोरखौ पार्टी बदल लिया साला दे बरिया बावगार हायै गोसोआ नोंखौनो गोसोखाङो गोमारोङै सावगारि जाखांफैयो गोसोआ
लासेखौ रोंला रिलिक्सखौ वाह क्या सीन है फार्स्टआ कमप्लिट जाखाबाय गान खननायनिया ओमफ्राय बेखौ थांफिहरो खारनोसै बेयाव थाला Are you comedy me? सानैजों केसारिया जाहैदों फाग्ला गोजाखा होलांसैलायब्रा गोजौ खनलायसैलाय दोंसे ओरैनो ससे ससेल' फुलबो रोङा आरो फार्स्ट टाइम गिटार लानानै बेरायदोंलै आयौ गाखोनानै मा मबाइलखौनो लानो हाया गोजौखा गाखोनायसै बेजों जेखुनु जाया मा मोनहैयो गाम गोजौखा थाबायबाबो एरा एरा मोनलायलायखायो खाथ्राथार हाजोआव थाबायग्रासोखा सेन्देला आंनिया ओमफ्राय हिमालया आसमानों की ऊंचाइयों पे मेरे घर हमारे घर पे हे प्रभु आदि आयु आयु नायलाय ओमफ्राय नाहरबा गाहायजों है जाबाय बावनो बयना बे गोजौसिन नामा हाजोआलाय वाव नुबाय बेसे मोजां नुहुरो बेसे मोजां नुहुरो आयौ होस दामि मेंलायलायबाय ससे गाखोनायावनो इल' नुखायो नै आंनि जोबगोनबा बे हाया होननाय सानसे दे थाबायबो सासे हेलमेट लानानै जाला हनै है बाव बिउआ साबसिनसो नङा बाहाय बैयाव साबसिनमोन खावसेखौ नुवा जाला मोनलायगासिमोन बिनि खोथाखौ मालाबा लाना फैनो हायो आंथ' सारनो हासैलै आया गथ'फ्रा जाला हनै दै लाबोनो बावदोंना जेबो नङालै दै लोङाबाबो जेबो जाया आया जाबावला आया जाथायला गाखोफेराखै नामा नोंसोरलाय हाजो नोंसोर होस आंथ' गाखोयो सामफ्रामबो सामफ्रामबो नामा गाखोनांगौ दिनै गोबावजों खेबसे माउन्टेन दिउ गैयाना ओंखायनो गाखोनो हायासै औ इदिटरानो जाला नै जोंना मारै जाखो हेलमेट लानानै थाबायनो हाला हेलमेटखौ जों रिभिउ खालामनो लाबोदों गोजौआवहाय जा दं लाबोजोबखादों गंब्रैबो औ अन्थाइजों देनाय नायसै नोंनिखौ कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर बरिया दा खेबना हरबानो जाबायलै खेबथ'ला नैबे हाग्राया थानाङामोनलै खेबद' दे नालाय जाला सेस आयो ससेल' गाखोदों ओमफ्राय 1 किल'मिटारानो जायाखै भाई बांलादेश अच्छा हमको सिखा रिया है हेलमेट रिभिउ नै नैबे आंनि रेंलारनि माबा 2500 लादोंमोन बोसोरथाम जाबाय लेकिन एक सेकंड ओमफ्राय नै बेना मा नाम मोनलाय एकदरना जेजर गजब बेइज्जती है 5000नि साफ्रिफोरनि माबा गिलिरखा जिखुनु क्वालिटिया हिट आरोना ओमफ्राय कालारासो फुरा साफ्रिनि बेना आरो माबा गं दंलायलायो खिथुनजों मा जाखो बे फाइनाल QC1 पासनो फुरा लेबुखा सिङावहाय नैबे बेगा नैबे किवि फिथाइसो जाखोना माखो बिलाय किवि फिथाइनि औ स्प्लिङाबो एखेखा जिखुनु जाला नोंबाय नै गासिमोन हेलमेट लानानै सालायनांगौनो आंना जाला लरग थरग गोलैलाबाय थायोना नैबेयाव देब जाया बेबो जाया बरियालै बेयाव गाखोना गान खननो नागिरनाया गैला नै गिटार सिटार हायावसो थालाजोब्बाय बेथ' जाथायला मिथिबाय बेखौ खेबसेनो हलाय हरसै हाजोनिफ्राय मरना तेरे को डर नहीं लगता थाबायनो हालानो आयौ नालाय गोलोमदैया जाखाला वाव थफिया सोर लादों बेसे लादों थामसिनसै जाला अखा हानोसै अखाया बिराद मोजां जाना होदों दिना सान्दुंमोन फुरा सान्दुङाव आयौ सिनला गैलामोनलै बाथायानो आंना सेस जासिगौमोन आंनि फट'खौ बेखौ नायसै महा वाव बोरो देखायफिनलाय देन्जारलै
गथ'फ्रासो डेन्जार जाजोब्बाय दाना फट' लानायाव जोंथ' रोङा पस्टखौनो रोङा माबा एस्थेटिक फट'नो फाग्ला गोजा हेलमेटाथ' गोमाजानो गिजाया नाजां गोजां हमलायबावबाय नायलाय बोरदोन गोथांल' जाखाबाय आसला थुक्राझाराव फरायहैनानै बान्द्रा जाहैदों थ' होनबावोसो नामा नोङो भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये मतलब कुछ भी खिथुआसो हायाखै दा कन्टेन्टनि खामि गैया दिनै कन्टेन्टआनो कन्टेन्ट गाबोनानो जोलैदों ओमफ्राय हनै गावना साफ्रि सिन्देला माबानो 3000निनो 4000निनो मायाव बायनायथाय आंना गैयालै 1000निल' बाथा 999निल' बेना ओंखायनो दुगा जागासिनो गावना जेबो जायानो सिन्देला ओमफ्राय आंना जहां जहां मोनलाजोब्बाय नाथाय बेखौला लाजायोनो हाथाइनि थाखाय हाजो गाखोनो लोगोफोर भिडिअखौ बावनो दोनथ'बायलै ओमफ्राय थांफिनबाय जोङो जोब्बाय बेयावनो भिडिअआ गैला ओमफ्राय भिडिअखौ एसे लाइक खालामनानै होबानो जाबाय शेयार खालामनानै होबानो जाबाय उफाय गैया बानायसाबबाय जों ओमफ्राय हाजोआव गान खनो होननानै फैदोंमोन हाजोआव गान खनो हाला मेंजोब्बाय बेयाव खननायल' ओमफ्राय जाबाय जोब्बाय गोजोनथोंसै रायजोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय